Okay. जों फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै जों सावरायनो थाखाय गोबांथार दैदेनगिरि आरो गोबांथार हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो बिजाथि बिथांमोनजों जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबा संदाननानै जों सावरायगासिनो बे समाव जोङो इउपिपिएल दोलोनि सासे बिजाथि राजु नार्जारि बिथांजों जोङो दसे सम सावरायनो थाखाय आखायाव लादों दिनै बिसायख'थिया 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो साननैल'सो गेजेराव नोंथांनि जि समस्ति बेयाव नोंथांनि बे खामानि मावनाय रायजो राजाफोरजों सावरायनाय बे माबायदि सोलिगासिनो दिनै फैनानै बिसायख'थिनि फोसावदिं जे हाबाफारि बे जोबनो थांगासिनो दङ फ्राय जोब्बायानो जोंथ' मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो वार्ड मोनफ्रोमबो माने जोंनि जे फाराफोर दङ सुबाफोर दङ मोनफ्रोमावबो हाबजोब्बायानो गोबां बेबायदिनो बुद्धिजिबिफोर लिरगिरिफोर सान्थौगिरिफोर समाज सिबियारिफोर गेलेगिरिफोर हारिमु फोथारनि सुबुंफोर गासैखौबो लोगो हमजोबनाय जाबाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव थानाय मोनबा समस्ति सराइबिल समस्तिजों लोगोसे गासै मोनबा समस्ति मोनफ्रोमबो समस्तियावहाय जोबोद मोजाङैहाय जों केम्पेइनखौ खालामजोबनाय जाबाय दा गाबोन बेलासिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि केम्पेइननि हाबाफारिया जोबसिगोन दा नैबे दिनैनि 19 सेप्तेम्बरसिम माने जिहेतु गाबोन केम्पेइना जोबसिगोन बेसिम जों जोबोद गोजोनै जोबोद मोजाङै केम्पेइनखौ माने खालामबोबाय मोनसे मोननै माने इनसिडेन्टनि बादै जेरैहाय जोंनि गसाइगाव टाउनाव मोननै इउपिपिएलनि स्टियारिं कमिटिखौ रावबो थायैनि सुजुग लानानै हर गेजेरावहाय केरासिन लुनानै सावनो नाजादोंमोन जोंनि कर्मिफ्रा उनाव खोमोरफिननानै पुलिस एफआइआर होनाय जाबाय बिनि बादैहाय बेबायदि जेबो हिंसानि इनसिडेन्ट्स जोंनि गेजेराव जायाखै जोबोद मोजां थासारियावहाय बिटिआरनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं बेनि थाखाय आङो मोनफ्रोमबो हान्जानि दैदेनगिरिफोर बिजाथिफोर मावथि बिथांमोनखौहाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो रायजो राजाफोरखौबो जोबोद साबायखर बावहरदों बिथांमोना दासिम जे जोंखौ हेफाजाब होनानै नैबे पर्यायसिम लानानै फैबाय बिनि थाखायनो गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय बे सराइबिल जे रायजो राजा बे रायजो राजाफोरा राजु नार्जारिनो मानि थाखाय भट होगोन सराइबिलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जानो बा ट्रेक्टर सावगारियाव भट होनायनि माखासे खारनफोर थाबाय मोनसेया जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे सान्थिया गायसनजाबाय थांनाय 5 बोसोराव मोनफ्रोमबो हारि माहारियानो जे दिनै न्याय मोनबाय न्याय मोननायनि थाखाय थांनाय 5 बोसोराव रावबो हरताल खालामाखै बेयाव रावबो आन्दलन खालामाखै मोनसेबो जाथियानो दावराव दावसि खालामाखै बेनि थाखायनो जोंनि ट्रेक्टर सावगारियाव सराइबिल समस्तिनि रायजो राजाफ्रा भट होगोन न'खर न'खर रेशन कार्ड मोन्दों सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा 75,000नि गिबि किस्ति 25,000खौ मोन्दों मन्दिर मस्जिद आरो गिर्जाफ्रा आलारि सोरांनि 2 लाखनि चेक मोन्दों बड'फा सुपार 50 मिशन जानायनि गेजेरजों गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिल्लीयावहाय फ्रि कचिं मोन्दों डक्टर इन्जिनियार आइएएस आइपिएस जानो थाखाय मोनसे सिमां नुनो हादों जोंनि माने फालांगि खालामग्रा आइजोफोरा अनसाय बिथांनि खिनि 5,000 चेक मोन्दों बन दाननानै जाग्रा बिदा फंबायफ्रा 10,000 चेक मोन्दों गतिके बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर गोबां खामानिफोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जानायनि थाखाय दिनै सराइबिल ओनसोलल' नङा सराइबिल समस्तिल' नङा 40था बिजाबावनो जोंनि भटार रायजोफ्रा माने ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै फिन खनसेबाव प्रमद बर'नि सरकार लाबोनो थाखाय माने थिरां खालामबाय आरो 26 सेप्तेम्बराव जेब्ला रिजाल्टआ ओंखारगोन अब्ला नुगोन जे ट्रेक्टर हान्जाया इउपिपिएल हान्जाया हारसिङैनो प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय सरकार दानो थांगासिनो दं राजु नार्जारिनि जुजिनाया सोरजों जागोन बायदि सानो बेयाव जुजिनाया बयजोंबो जागोन मोनफ्रोमबो हान्जाजोंनो जागोन माने मोनफ्रोमबो पार्टियानो जिहेतु देरहानोसो गेलेयो गतिके मोनफ्रोमबो हान्जाजोंनो जागोन जोबथारनायाव बावहाय जे फाइनाल जे मेट्च गेलेगोन फाइनाल मेट्चआ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो जागोन आरो जोङो इउपिपिएल हान्जाया सराइबिल समस्तियाव गोबां बिबांनि भट लानानै जों देरहानो थांगासिनो जुदियाव नोंथाङा देरहालाङोब्ला नोंथांनि बे बियाब हिसाबै मावथारनांगौ होननाय रायजो राजाफोरनि गेजेराव मा प्रतिश्रुति लानानै नोंथाङा खोथा होनानै नोंथाङा रायजोफोरजों सावरायगासिनो बा भट बिगासिनो गिबियावनो जोंनि सराइबिल ओनसोलावहाय सराइबिल समस्तियावहाय सावस्रि बिफानावहाय जोबोद गाज्रि थासारि जानानै दङ साब सेन्टार डिसपेन्सारि पिएचसि आरो सिभिल हस्पिटाल दिनैहाय रायजोफ्रा जेबो सार्भिस मोना जादों गतिके जोंनि सावस्रिनि बिफानाव गोबां खामानि मावनांगौ
लामा सामाया थांनाय 22 बोसोर BPFनि आन्डाराव थाबाय बे समस्तिया BPFनि रुलाव थाबाय 22 बोसोराव लामा सामाफ्रा जोबोद गाज्रि जालांबाय गामि ओनसोलनि लामा जोंनि गसाइगाव टाउननि लामा जोबोद गाज्रि जानानै दं गतिके बे लामा सामाफोरखौहाय मोजां खालामनांगोन लाइमोनफोरखौ जोङो हाबा हारिमुजों अरजाब होनांगोन गोबां लेखा गोरों लाइमोनफोर ओंखारबाय बिथांमोना खामानि मोना जादों गतिके दिनै खामानि दिहुननांगोन जोंहा रायमना नेसनेल पार्क जाबाय सराइबिल समस्तिनि सिङावनो गोबां रायमना नेसनेल पार्कआ गोग्लैदों बे रायमना नेसनेल पार्कआवहाय टुरिजमनि पटेनसियेलखौ बांहोनांगोन लाइमोनफ्रा जाहाथे बेवहाय माने इमप्लयमेन्ट मोनो बिनि थाखाय जों नाजालांनांगोन आबादारिफ्रा दिनैहाय अखानि सायाव सोनारनानै आबाद मावनो गोनां जादों गतिके आबादथिलियाव जोङो बोरै राउन्ड जायो माने इरिगेसननि फेसिलिटि होनो बेखौ जोङो नाजालांनांगोन जाहाथे आबादारिफ्रा गाव आबाद दिहुनथाइनिफ्राय मुलाम्फा मोनो बिनि थाखाय जों नाजालांनांगोन आइजोफोरनि जौगानायनि थाखाय जोङो सराइबिल समस्तियाव मावलांनांगोन आरो लाइमोनफोरनि माने गोहो बांहोनायनि बा बिथांमोनखौ माने भकेसनेल इडुकेसन होनानै बा एन्टारप्रिनरशिप लाइनाव लांनानै बिथांमोनखौहाय प्रडाक्टिभ खामानियाव बोरै एंगेज खालामो बिनि थाखाय जों सराइबिल समस्तियाव खामानि मावलांनांगोन नोंथांनि जि बियाब सराइबिलनि अनगायैबो नोंथाङा सासे दोलोनि गाहाय नेहाथारि बे हिसाबै 40था बियाबाव प्रमद बर'नि दैदेननाय जि UPPL दोलोनि जे जुजिनाया माबायदि सोलिगासिनो दं दा जोबोद मोजाङै जुजिनाया सोलिगासिनो दङ आरो जोंनि इन्टारनेल एसेसमेन्ट बायदिब्ला एनिथिं बिटुइन 22 बियाबनिफ्राय 26 बियाबसिम जों देरहानो थांगासिनो दङ आरो गाव हारसिङैनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय 2025 मायथाइयावहाय जोङो सरकार दानो थांगासिनो दं आरो 2030 मायथाइसिम BTR सरकारखौ सामलायनो थांगासिनो दं जुदिअ नोंथांमोननि दोलोआ सरकाराव फैयोब्ला गोदान मिशन हिसाबै मा हाबाफारि लादों गिबि मिशना जाहैबाय जोंना जों जे गोजोनखौ गायसनबाय बड'लेण्ड ओनसोलाव बे गोजोनखौ जोङो अराय गोजोर बोरै खालामनो अराय गोजोर खालामनायनि थाखाय हाबा मावलांगोन नैथियावहाय जोंनि सोलोंथाइनि फोथाराव जिहेतु जों गोबां खामानि मावबाय गोदो माने जोंनि मेट्रिक आनजादाव आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जोंनि BTRनि जिल्लाफ्रा जोबथा फारिलाइयाव थायोमोन खिन्थु दिनैहाय चिरां जिल्ला बाक्सा जिल्ला बे मोननै जिल्लाया माने आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय बायदि मोनसे पर्यायसिम सौफैबाय दा जोङो सोलोंथाइनि फोथाराव गोबां खामानि मावलांनांगोन तामुलपुर मेडिकेल गायसननानै दिनै तामुलपुर मेडिकेल कलेजा जोङो बेखौ फांसनेल खालामनांगोन दिनै क'क्राझार इउनिभारसिटि गायसननानै क'क्राझाराव गोदान मोनसे इउनिभारसिटि बेखौ फांसनेलाइज खालामनानै जोङो माब्रै साबना हामना खालामनानै दिहुननो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ साबना हामनासिन बोरै जों खालामनो उदालगुरियाव जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोदानै मोनसे केम्पास खुलिदों बे केम्पासखौ फुल फ्लेजेड इउनिभारसिटि माब्रै खालामलांनो जोंहा मुसलपुराव बा बाक्सायावहाय जोंहा सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फा जे सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौमोन बे सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ जोङो बोरैहाय थाबैनो गायसननो गोबां खामानि दं गोबां मिशन दङ BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जों बोरै मावलांनो बेफोर माखासे जोंहा खामानिफोर आद्रा थालांनानै दङ दा नैबे 5 बोसोराव बेफोर गासैबो खामानिखौनो मावफुंजोबनो नाजानाय जागोन नोंथांमोननि दोलोआ बिसायख'थिनि जि इस्ताहार बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनानै होबाय बे बेलायाव सुंद'यै मा बुङो इस्ताहारा मोनसे राजखान्थि हान्जानि थाखाय बियो मोनसे गिता बायदि बाइबेल बायदि बा कुरान बायदि गतिके जेब्लानाखि जोंहा बिसायख'थिनि इस्ताहार दिहुनो बे इस्ताहारनि सायावनो फैगोन 5 बोसोरखौ जों मा मावगोन बेयावनो जोङो मोननो हायो आरो बेनि सायावनो जे जों मा मावखो इस्ताहाराव मख'नाय खामानिखौ मा मावखो बेखौ जोङो 5 बोसोरनि उनावहाय मोनसे राजखान्थि हान्जाखौ जोङो माने बिजिरनो हायो बिजिरनानै भट होनांगौ ना होनाङा बेखौ जोङो थांखि लानो हायो जिहेतु जों थांनाय 5 बोसोर सिगांनि रादायफोरखौ बांसिनखौनो जोङो दिनैहाय गासिबो फोलोमफैजोब्बाय गासिबो मावफुंफैजोब्बाय गतिके गोदानै जों इस्ताहाराव लिरनाय खामानिफोरखौबो फैगोन 5 बोसोराव जोङो मावजोबथारनो जों नाजागोन बेसेबांसो मासि मोनगोन होननानै सानो नोंथाङा 22निफ्राय 26सिम मासि एबार UPPLआ आरामसे देरहागोन आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय BTRआव फिन खनसेबाव 2025निफ्राय 2030सिम UPPLआ सरकार जानो थांगासिनो दं जोबथारनायाव रायजो राजाखौ मा खावलायगोन राजाफोरखौ खावलायगोन जे गोबाव बोसोर उनाव जेबो गिनांगौ गैया जेबो साननांगौ गैया जेबो सिन्था खालामनांगौ गैया जासे जोङो भट होनो मोनदों एबार 2025 मायथाइयाव सिगाङाव जों गिलुं गिलुं भट होयोमोन मा जागोन मा मागोन जों सानोमोन न'निफ्राय ओंखारलाङामोन बयबो हान्जाफ्रा बिराद मोजाङै केम्पेइन खालामदों साफ्रोमबो केन्डिडेटआनो मोजाङै माने केम्पेइन खालामदों गतिके 2025 मायथाइयाव दिनै जोङो आबुं महरै दिनै सुबुं दारानि फिथाइखौ जों मोनजाफैदों गतिके बयबो जाहाथे गावनि गोसोनि फसन्दनि
माने केन्डिडेटखौ भट होयो आरो देरहाहोयो आरो जोंनि बिटिआरआव गोजोन जौगानाय आरो मोनफ्रोमबो हारि माहारिनि गोरोबलायनाय आरो न्यायनि थाखाय जाहाथे भट होयो बेखौनो आं खावलायहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय।